हनै आबैया जि दागासिनो मा एम्फौ बुंनाय बेखौ लाथा एम्फौ औ बेखौनोथ' बुंदों दा आंबो लाथा एम्फौ जौ गोरान थ' दायो जोङो थांगोन गोदोआव जेनेबा बर'नि न'आ बोरै थायोमोन थ' बेखौनो नायहैसै बे एगजिबिसन सेन्टारनि सिङावनो दं थ' नै बेयाव हाबनोसै जोङो थ' नै वा बेयाव नायलाय बिराद बरिया बुस्थु फानगासिनो माथो नै एखेबारे जाहाजबो दंबावो न' ओमफ्राय नै बरिया माथो सिफुं बिराद गोलाव गुसुं गासैबो दंजोबो नै सेरजायाबो दं बापरे सेरजाबो दं anda nyala gitu dah ओमफ्राय नै बेफोरखौबो मोनगोन बेयाव गासैखौबो मोनगोन थ' बेनो जादों जोङो बे लांगोनायाव हाबसै थ' नै बेनो जादों गोदोनि थ' नै साइडआनो एखेबारे बिराद बरिया बिबार दंजोबो ओमफ्राय हाबनाय लोगो लोगोनो बेयाव दं बेनो जादों मोसौ गलि मोसौआथ' गैथ'ला अबाव खारलांखोथाय आदैमोन खारलांबाय ना बिराद मानसिफोर फैदों नालाय बेनिखायनो खारलांबाय मोसौआबो अबावथो थानो ओमफ्राय नै बेयाव नायसै माथो हनै आबैया जि दागासिनो ओइलै बेयावसो बे आब'सो बे सिख्लासो हनै आबैया बेयावसो नङालै मा दे बिराद बरिया होयो ओमफ्राय नै सेंग्राफोरा मा होनो नेगासिनो आरोना बिसोरनि थाखाय गामसाफोरखौ माला दाना होगोन ना मा बुङो औ एसे थाब दाना होदो दे आंनि भिडिअखौ थेंक इउ अबेनि नोंसोरलाय उदालगुरि दे उदालगुरि मा जायगा मा कलेजनि आदसा उदालगुरि कलेज फान्थावखौथ' गासैबो मोजां मोनखायोब्रा ना आबैयालाय मा खालायगासिनो मेङाखैना दसे रेस्ट लादोलै आबै लाबाय थादोना ओमफ्राय बेनि खाथियावनो मा दंब्रा बेयावलाय आयौ एसे नायनो र' माथो एम्फौ लाथासो आयौ दांनोबो बिराद गिथावथाव जाबा गिथावथाव नङा ना आंथ' बेखौ जाबा मा होनो माबासो जायो मोदोमानो देरलायलायो आंनाथ' एलार्जि जायो लाथा एम्फौ माथो गोमोनबो गैथ'वा दायो आंनि इउटुबनि नामा बड'लेण्ड हेमब्र' आगैमोना नुवाखै नामा नुदों नङा बिसोरो स्टुडेन्ट नालायथ' मोजाङानो दे आं मोजां मोनदों बिसोरखौ मानोना बिसोरो फरायनांगौ नालाय फरायदों आरो इउटुबाव गोसो होबावलाय अबसे आंखौ नुगौमोन औ मोजाङानो दे अबे कलेजनि UN एकाडेमि अबेनि टंलानि हनै आब'मोनाबो मा एम्फौ बुंनाय बेखौ लाथा एम्फौ औ बेखौनोथ' बुंदों दा आंबो लाथा एम्फौ औ आयौ बापरे आं दांनोनो बोरैबासो मोनो जेबो नङा गोमोन फैयाखै मोनाखै नङाबाथ' मासे जानो हागौमोन ना डाइरेक्ट आबौआ
ओमफ्राय नै बेथ' जादों सेख्ला बे सेख्लानि साइडआवनो दं बाथौ थानसालि नै बेयाव बे खाथियावथ' बारा थांजाला थ' बेयाव जेनेबा आदै दौरि दं थ' बेयाव आं खोनादों बेयाव हाबा जुदि जाफैयोबा जुदि लाफायोबा मा बिनिफ्राय फैसा मोनलाङोना कमिटिया सावरायनाय जादोंमोन आरो ना आच्छा थ' बिदि सोरबाफोर हाबा लाफैबाय नामा जुदि लाफैगोनसो ना ओइ माला लाफैगोन रबिबारै ए सानदे बेथ' होनबा बिराद मोजां सानानोथ' साबसक्राइबार बुंनाङालै गाज्रि साबसक्राइबार होननाङा गाज्रि खोनायो आंथ' फेमिलिखौसो बुंजायो दे बबेनि नोंसोरलाय तेजपुरनि बरपेटा आयौ बरपेटा दे बिराद मोजां मोनदों दे बिथांखौ लोगो मोनबाय मोजां मोनदों ना आं बरपेटानिफ्रायबो नायो थ' बिराद मोजां मोनदों आं दे दायो बेनो जादों न'मा न' बे न'मा माने मामोन न'मा न' माने गाहाय न'यो एकदम एक घर में है ना न'मा न' रहते वो मालिक है वो घर अच्छा मालिक अच्छा माँ है घर का माँ है वो ओमफ्राय सिगांनो अबाव लांग्रोगोन बैखौ नायनानै लाग्रोदो बे इसिं आरो ना ओंखामफोर दंना गैया बाजै हाबा नै ओइलाय नै खनायाव माबा दं आरो माइनाव माइ हिन्दो इसिं आरो बियो कफ्रा ओमफ्राय गासै मिलायनानै न'मा न' न'नि बिमा आच्छा ओमफ्राय बेयावलाय मा ओमफ्राय बेयाव जेनेबा खफ्रा माने मामोन आच्छा मालिक आरो ना ओमफ्राय बे मोनसेया बियो अखं मोननैखौ लानानै अखं आच्छा अखं खफ्रा ओमफ्राय बे इसिं ओमफ्राय सरग्रा दैहु बेखौ दैहु होनो ना खारायाव गन आच्छा ओमफ्राय जानथा खामफ्लायखौ जोंनाव सानथालियाव बुङो गोन्दु ओमफ्राय बेफोरखौ बुङो टुकुइ ओमफ्राय बे बिदि दैया लोंबाथ' बिराद मोजांलै बेनो बियो ओंखाम एरग्रासो बियो आच्छा खारायाव दाथ' आरो खोस्लिसो थायो गासै माबाजोंसो बे सिगांनिमोन आरो ना दा बे फेस्टायालाय जेनेबा मा बुस्थु जौ दोनग्रा नामा जिगाबजों बानायनायखौ फेस्टा होनना बुङो आरो जौदो बे गाहायनिखौ फेस्टा जानथा खफ्राया जानथा होनो ने अके बे खाफ्लाय नै बिसोरबो रोङा आंबो रोङा एखेसो जोङो होमबा नै बे मुरा राइदिंनि आरो जौ गोरान ओइ होबाय बेथ' आसलसो आरो बिल्डिंनि तिनताला ओइलाय तिनताला बेथ' आरो जौ गोरान तिनताला बर'निल' नङा बेथ' जोंनिबो बयनाव अफ्रि थायो ओंखाम अफ्रि बेनिफ्राय नै बेयाव हिट जायो फिल्टार बायदि माबा दं ओमफ्राय दै हिट जानानै बिनि गोलोमदैया ओरै ओंखारलाङो खफ'आ ओंखारलांनानै सेरेब बान गाया बे बुस्थुआसो बिराद खाथ्राखा बेनो न'खरखौ एखेबारे सेस खालायना होयो दा जोंनावबोथ' लिरनो माने जोंनावबो मानसिफोरा बुङो सान्थाल समाजावलायनो बे गैयाबा जेबो गैया बेनिखायनोथ' गोदोलांगासिनो कारेक्ट ब्लगारा दा सोलिगासिनो बेखौ बारा गोबाव जायाखै दे आङो बेखौ फल' खालामनाया ओमफ्राय बाहायनो रोङोब्ला जौआ मोजां बाहायनो रोङाबा सिलिंखार नंगौ बेखौथ' जेने प्रेसारफोरावबो बाहायनो होयोथ' बेखौ जौ गोरानखौ ना रेडिअ आबिथ' रेडिअ नहीं है रेडिअ'आथ' गैले बे सौरा न'आलाय मामोन सौरा न' माने
आलासि फैबा जिराय होग्रा आच्छा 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 फिसाला फिसाजो मोनफाग्रा न' आच्छा आच्छा सौरा न' माने बे न'मा न'आथ' बिगोमाया थाबाय मालिका थाबाय ओमफ्राय बेयाव सौरा न' आलासि ओमफ्राय माने फिसाजो फिसालाफोर आरो बिजामादैबो आरो फैबा आंखौबो माला बिजामादै मोना बे लिंहरनानै थाहोगोनथाय गोसो जाथारबायलै दायो हरै एम्फौखौ नायबाय थय बारियाव थांसै दा दसे ओरै एसे नायहैसै ओमफ्राय बेनो जादों दाउ दोनग्रा दाउलाय दंना गैया दिनैलाय माथो हनै हांसो दं मानै गग्रा ना हांसोथ' नंला इयो गग्रा दाउ आरो हांसो गग्रा हांसो गग्रा टाटा ओमफ्राय नै बे साइडआवनो बे जादों माबा आरोना कबि बारि ओमफ्राय नै बेयाव फुख्रिबो दं फुख्रियावलाय नायालाय दंना गैयाब्रा माथो हांसोआसो जाजोब्बायदां हनै हेलो Bayar lagu baru. नै आयौ आंथ' बिसोर सानैखौबो माबासो सानदोंमोन आङो बेबायदि बानायना दोननायसो सानदोंमोन आङो आयौ माथो फैबायसो ओइलाय नै मोसौ मानै हुर ओमफ्राय नै सासेया एखेबारे खोथिया फुगासिनो ओमफ्राय हरै नै खदाल जावगासिनो सासेया खदाल जावगासिनो बाबुआबो देरनानै एसे माबागोन सोलोंगोन ना उनाव बिनिखायनो नायगासिनो बाबुआ सोलोंनांगोन ओमफ्राय नै बियो गथ'खौ लानानै दुब्लियाव दै होनो फैदों आरोना ओमफ्राय नै बिसोरो माइ गायगासिनो आयौ खोथियाया रानलांबाय गायासै नालाय मा बुङो गारनाय माइ गायनाय बेलायनाय नायदो मानोबा नोंसोरखौबो बिसोरनि माबा बायदिसो सानलायलायबायमोन आङो माइ रोगानाय रोगाखादों माथो हिर'आ खाटारनाकसोलै बेबो खानायाबो खाट्रा सलिडखा माइनाव लाबोनायखौ एसे नायसै बेनो जादों माइनाव आच्छा माइनाव लाबोनाय होनना बुङो दा थ' बेनोसैमोन आरो माथो बाख्रियानो दं ओरै बाख्रि खाथियाव एसे देखायहैनांगोन आरो बिजोंबो हाबजागोनथ' ओमफ्राय बेनो जादों जेनेबा माइ बाख्रि ना बे माइ बाख्रिखौ एसे देखायसै नै मामा होनो नोंथांमोना जुदि एसे बावहोना दोनदो बेखौ होनानै दन आल आयौ मामा खाट्रालै सोदोबफोरा सिंथाय बेखौ सिंथाय होनो आच्छा ओमफ्राय बे बुस्थुखौलाय बावखा ओमफ्राय बे बुस्थुआ आच्छा फल' सान्द्रि मोसौ गारिनि साखा सानराय जेखाइ फल मोसौ गारिनि साखा मोसौ गारि थाबा साबसिनमोनलै आंथ' सानदोंखि आंनि हाबायाव मोसौ गारियाव बाजैखौ दिखांना लाबोगोन दा आरो मोसौ गारियानो गैलाना मा जागोनब्रा बिदिबा मोसौबो गैले ओमफ्राय नै बेयाव गोबां दं दै लुग्रा रयना हाथुसा
आदसा अ बियो रयना माइज्लिखौ बे माइज्लिखौआलाय मा बे माइज्लिखौआलाय मा माइज्लिंग' बेयाव आलुनि थाखायबो दोनो आरो बेसर माबा माबि सोना दोनो ए बेबायदिनो सोना दोनो आदसा आदसा जाहाथे गाज्रि जाया आरोना अ ओमफ्राय नै बेनो जादों माइ बाख्रि जोंथ' जोंहा माइ दोनहरगोन अके बेखौ देखायनाय जाबाय थ' बिनि उनाव दस्रा जायगायाव थांसै दायो अके थ' दायो बेयावनो जोंनि फेमिलिनो माने लोगो सासे लोगो मोनदों थ' बेनिखायनो बिनि चेनेलखौबो नोंथांमोना एसे सापर्ट खालायना होदो मा नाममोन RM बाक्सा RM ब्लग बाक्सानि मुवा आदसा RM ब्लग बाक्सानि मुवा नोङो बाक्सानिनो नामा बाक्सानि आदसा द' अके गोजोननाय थाबाय लोगो मोननायनि गामियारिनि थाखाय मुवाखा आदसा औ दे जायो दे होमबालाय